खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फरबतजरानि काजिगावआव दावबायफैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फरबतजरानि काजिगावआव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दावबायफैनायजों लोगोसे फुंबिलि समाव काजिगावनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमीनि आश्रमाव रायजो राजाजों लोगोसे आहुति सावो आरो बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव माखासे खोथा बुंलाङो। फैगौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सानखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आश्रमाव गाजा गोमजायै फालिगोन आरो आंबो बाहागो लाफैगोन होननानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा खोथा होलाङो। लोगोसे बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आश्रमखौ नायगिदिङो आरो थाबैनो आश्रमखौ जौगाखांनायनि बिथांखि मावगोन होननानै खोथा होलाङो।